न'निफ्राय फैसा एसे लाना थांदोंमोन आंनि बिदि बेग मोनसे दंमोन ब्राउन कालारनि बेयाव 1,05,000 फैसा दंमोन दा फैसाखौ आङो माने आं सासे लोगोनो माने होनो गोनां दंमोनथ' दा बेखौ होनो थांदोंमोन दा खिन्थु बिथाङा एसे लेट जानायलाय आंबो गुबुन मोनसे जायगासिम जेनेबा आंनि बागान दङ बे बागानसिम आं माने बिलाइखौ नायनो थांदोंमोन दा थांनाय समावनो फैनाय समाव नैबे जोंनि 3 नम्बर आमजुलि जितु 11 बाजार खाथियाव जितु केनेल दङ बे केनेल खिनियाव माने उनसिंनिफ्राय फैनानै 220 बाइक सानै दुथाङा आंखौ अभारटेक खालामनानै माने आंनि बेगनिफ्राय फैसाखौ सेख'ना लांबाय आरो ओमफ्राय लोगोसे आंखौ माने बिसोरो नैबेसिम हमनानै माने लामायाव एसे हाब्रु दङ बे हाब्रुआव माने सौफंबाय आरो आं माने दा ओमफ्राय बेजों लोगोसे आंखौ नैबेयाव सौबाय खेबथाम सौदों खर'आव सौनानै आंखौ माने बेयाव हलासिं गावहरबाय आरो बिसोरो माने पुरा ड्रेस गोसोम गाननानै हेलमेट गानदों बेबायदि आरो बिसोरो हेलमेटबो खुवाखै जेबो खुवाखै डाइरेक्ट एटेक खालामदों आंखौ मोखाङाव बिदि खोबथेनाय माने बिसोर पुरा हेलमेट लादों हेलमेटखौ जेबो खुवासै आरो बिसोरो माने सोदोबा माने मोनसेल' सोदोब बुंबाय बिसोरो दोरमे नैबे मोनसे सोदोबखौल' बुंबाय आरो बाखि जेबो सोदोब बुङाखै आरो खुलुमबाय थारैनो मा जामारदों हाग्रामा महिलारि दैदेननाय बिटिसि ओनसोलाव मोनसेनि उनाव मोनसे जि हिंसायारि जाथाय बे दिनैनि दिनाव जाबाय थानायखौ जोङो नुनो मोननाय जादों गिबियाव जाबाय कारिगाव बेनि उनाव चिरांनि रुनिखाता आरो दिनै फिन उदालगुरियाव मोनसे मुगैथाव आरो जि गिख्रंथाव मोनसे थासारि बा जाथाय जानायखौ जोङो बे समाव मिथिनो मोननाय जादों थारैनो बे समाव दं आङो भारत भुटान सिमाजों नांजाबनाय नैबे उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय मैदेरखुलि गामियाव आरो बे गामिनिफ्रायनो जिहेतु सासे जाखांफु लाइमोन सेंग्रा दङ बिथाङा जितु थांनाय मोनायाव जे गावनि माखासे खामानिनि थाखाय न'निफ्राय ओंखारलांनायाव बिथांखौ माखासे दुथां सिनाय मोनै सुबुंफोरा गाग्लोबनानै दिनैनि सानाव बिथांनि आखायाव थानाय जि माखासे मानि दोन बा रां बे रांखौ सेनानै लांनाय जाथाया दिनै ओनसोल नाङै बा जिल्ला नाङै बेयाव मोनसे गिख्रंथाव थासारि लाबोनायखौ जोङो नुनो मोननाय जादों थारैनो नैबे समाव आंनि केमेरा पार्सन बिथांखौ आङो दिन्थिनो थाखाय खावलायदों बे नुथायानो जाहैबाय उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय हाथिखुलि गामिनि जितु मोनसे गामिनि जि नुथाय आरो बे गामियावनो जितु सासे लाइमोन बे लाइमोना थांनाय मोनायाव माखासे दुथां सुबुंफोरनि जि गाग्लोबनायाव बिथाङा बोलि जानांदों जिहेतु जोंनि मिथिनायाव बिथांनि आखायाव थानाय जि माखासे रां बे रांखौ बे दुथां सुबुंफोरा गाग्लोबनानै सेना लांनायनि मोनसे जि खौरां जोङो बे समाव मोननाय जादों थारैनो जों मिथिनो नाजागोन जि जाथाया गाहायै मा रोखोमै जादोंमोन दा बिथाङानो आंजों लोगोसे दङ गिबियाव नोंथांनि जितु सिनायथि बेखौ जोङो खुलुमबाय आंनि नामा बासिराम दैमारि आंनि गामिया जाबाय मैदेरखुलि 2 नम्बर आमजुलि रेभिनिउ हिसाबै 2 नम्बर आमजुलि आरो जितु थांनाय मोनायाव जि मोनसे जाथाय जाबाय नोंथांजों बे जाथाया माबायदि रोखोमै जानो आदसा बे जाथाया जाहैबाय आं न'निफ्राय फैसा एसे लाना थांदोंमोन आंनि बिदि बेग मोनसे दंमोन ब्राउन कालारनि बेयाव 1,05,000 फैसा दंमोन दा फैसाखौ आङो माने आं सासे लोगोनो माने होनो गोनां दंमोनथ' दा बेखौ होनो थांदोंमोन दा खिन्थु बिथाङा एसे लेट जानायलाय आंबो गुबुन मोनसे जायगासिम जेनेबा आंनि बागान दङ बे बागानसिम आं माने बिलाइखौ नायनो थांदोंमोन दा थांनाय समावनो फैनाय समाव नैबे जोंनि 3 नम्बर आमजुलि जितु 11 बाजार खाथियाव जितु केनेल दङ बे केनेल खिनियाव माने उनसिंनिफ्राय फैनानै 220 बाइक सानै दुथाङा आंखौ अभारटेक खालामनानै माने आंनि बेगनिफ्राय फैसाखौ सेख'ना लांबाय आरो बिदि ओमफ्राय लोगोसे आंखौ माने बिसोरो नैबेसिम हमनानै माने लामायाव एसे हाब्रु दङ बे हाब्रुआव माने सौफंबाय आरो आंखौ माने ओरैहाय दा ओमफ्राय बेजों लोगोसे आंखौ नैबेयाव सौबाय खेबथाम सौदों खर'आव सौनानै आंखौ माने बेयाव हलासिं गावहरबाय आरो बिसोरो बेबायदि दा ओमफ्राय गावहरनायाव आखायाव एसे जेनेबा किसुमान माबा जाना दङ आरो दागि जाना दङ नाथाय बे फैसाया जेनेबा हादाया गैला आरो बे 1,05,000 1,05,000 फैसा जाथाया 7:10 निफ्राय 20नि गेजेराव जादों आरो जाय बिथांमोना खालामदों बेबायदि बिथांमोना सिनाय मोनो आं बिथांखौथ' सिनाया इसोरखौ माने बिसोरो माने पुरा ड्रेस गोसोम गाननानै हेलमेट गानदों बेबायदि आरो बिसोरो हेलमेटबो खुवाखै जेबो खुवाखै डाइरेक्ट एटेक खालामदों आरो आंखौ एफआइआर मैया मोनावनो जोङो जोंनि आम्बागाव आन्चलिक एबसुनि फरेस्ट आफादखौ लानानै ओमफ्राय लोगोसे आंनि गामिनि नेहाथारि बिथांखौ लानानै ओमफ्राय आंनि किसुमान लोगोफोरखौ लानानै आङो होजों हरिसिंगा थानायाव इनफरमेसनखौ होनाय जाबाय आरो मोनानि गेजेरावनो दा बेखौनो जेनेबा आंनो जोंनि जितु दायो बर्तमान सोलिबाय थानाय बिटिसि सरकार जितु हाग्रामा सरकार दैदेननाय बिथाङा बिदि
आंनि जिथु जाथाय बेखौ जेनेबा थाबैनो दुथांफोरखौ हमनानै आंनो न्यायखौ होबानो जाबाय मानो होनबोला बिदि गोबां माने बिदि जायगाफोराव जोंनि मोसौ सिखावबो खोनादों माबा माबि अनेक बिदिनो माने सानफा एफा माने बिदि जाथायफोरा नुजाबाय थादों आरो बिदि दा बेखायनो जेनेबा जोंनो एबा आंनो जेनेबा बे न्यायखौ जुदि न्याय होयोबोला गोजोनगोन आरो आङो बिदि आरो आंनि बे जिथु गोमानाय बे रांखौ जुदि मोनफिननायबाथ' बहुत मोजांनि बाथ्रामोन दा जाय दुथांफोर बिथांखौ मिया थानायाव जिथु इनफरमेसन होबाय आङो दा बे हिसाबै हरिसिंगा थानानि आउटपस्टआबो माने सिग्रोमनो थाखाय आं हरिसिंगा थानाखौ गुरै खावलायो आरो दा इन्जुरि हिसाबै जेनेबा आंखौ फैनानै नैबेसिम हमबाय हमनानै आंखौ माने लामानि जिथु दाखालि अखा फैदोंमोन नालाय अखा फैनायाव हाब्रु दंमोन हाब्रु माने बेयाव हमथुनानै ओरै सब्रबाय आंखौ नैबेयाव दा बेजों लोगोसे आंखौ नैबेयाव खेबथाम सौदों बे खेबथाम सौनायाव आङो माने सिन्दि मिन्दों मोननानै माने डाइरेक्ट खांग्रांबाय आरो आङो बेनि उनाव आंखौ बिसोरो माबानानै हाग्रासिम माने हला गोथौ मथा मथि 5-6 फुटसो गोथौ जागोन आरो बे केन्देलाव थांनानै किसुमान मानसिफोर थांनानै नायब्ला नुगोन बेयाव आंखौ माने गावहरबाय गावहरनायाव बेफोरो माने हायब्रादों आरो आंहा बेफोरबायदि बिदि ओमफ्राय इसिं दं आरो ओमफ्राय नैबे फिखुंसिं एसे माबादोंमोन मा नांदोंथाय पात्ता मोनासै मिया सादों आरो ओमफ्राय मिया बे हरिसिंगा थानानिनो सारआ आंखौ मेडिकेल चेकआप खालामबाय आरो फैसाजों लोगोसे आंनि डकुमेन्टस दंमोन बे डकुमेन्टसखौ माने लामायावनो सेरखाय बेरखाय बे आंनि मानि पार्सखौ लानानै फुरा सेरखाय बेरखाय बिसिनानै गारलांजोब्बाय एटिएम मोनथाम दंमोन ओमफ्राय भटार आइ कार्ड पान कार्ड आधार कार्ड ड्राइभिं लाइसेन्स ओमफ्राय आयुष्मान कार्डबो दंमोन बेखौ माने लामायाव फुरा गारना गालांजोब्बाय आरो सेरखाय बेरखाय बिसोरो गोसोम द्रेस गानजोबदोंमोन बिदि मोखाङाव बिदि खोबथेनाय माने बिसोर फुरा हेलमेट लादों हेलमेटखौ खुवासै आरो बिसोरो माने सोदोबा माने मोनसेल' सोदोब बुंबाय बिसोरो दोरमे नैबे मोनसे सोदोबखौल' बुंबाय आरो बाखि जेबो सोदोब बुङाखै आरो बिदि बिसोर ओमफ्राय लगे खारबाय बिदि आरो दासिमलागै जेबो खबर गैया आरो आं बेखौनो न्याय मोननो लुगैदों थाबैनो बिटिसि सरकारा आंनो न्यायखौ थाबैनो होनांगौ आरो हा नंगौ बिथाङा जाहैबाय जि बासिराम दैमारि नैबे हाथिखुलि बा नैबे मैदेर खुलि गामिनि जि थागिबि बिथां आरो बिथाङा लोगोनिसिम जिहेतु 1,05,000 रांखौ मैया हैनो होननानै लांदोंमोन बे समावनो मोनाबिलि 7:30 रिंगासो समाव जिथु माखासे सिनाय मोनै दुथां सुबुङा बाइकजों फैनानै बिथांनिफ्राय बे माखासे फैसाखौ जिथु बिथांखौ गाग्लोबनायनि गेजेरजों लाना थांनायनि जिथु अजद बा खौरां जों बे समाव मिथिनो मोननाय जादों बिथांनि खुगानिफ्राय आरो बिथाङा जिथु खावलायदों जि बिथांनि जिथु गोमानाय रां बेखौ थाबैनो जिथु प्रसासन फारसेनिफ्राय बा खुंथाय फारसेनिफ्राय बेखौ थाबैनो बोखांनानै होनांगौ आरो जि दायनिगिरिया बे हाबायाव लोब्बा दङ बिथांमोनखौ हमनानै साजा होनांगौ होननानै मानोना नैबेबादि जाथायफोरा ओनसोलाव जावले जाबाय थादों होननानैबो बिथाङा दिनैनि सानाव जोंनि सिगाङाव बुंथिनायखौ जोङो नुनो मोननाय जादों बेनिखायनो जोंबो हास्थायदों बे समाव रायजोनि जानानै बा नैबे उदालगुरि ओनसोलनि थागिबि जानानै जिथु फैबाय थानाय समाव जाहाथे बेबादि हिंसायारि जाथायफोरा फिन आरो जावले नैबे बिटिसि हालामाव दाजाथों बेखौनो जोंबो हास्थायनानै उदालगुरिनिफ्राय बेदु जानानैसो लोगोसे बड'सानि जानानै आं सोरांसार बाग्लारि